लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि एसपि ब्रह्म इउटुब चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। बेरायनो ओंखारलायबाय लोगोफोरहा ओरैनो दसे जाखांनानै बेलासिनि बार जाथावथाव बेरायना फैनोसै दसे। बिदिनो नायलांबाय थादो लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेरायहैसै ना बिबान? मारबा लाथिख'खौ नुथारदोंहाय दिनै। बेरायलाहैनोसै दसे बार जालाहैनोसै। माथो खालामबाय थानोसै न' सिङावलाय सामफ्रामबो उन्दु मबाइल नायनानै थाबाय था। खामानि गैया दामानि गैया जाखांबाथाय। फुंनि सिरिसेल' जायो खामानियानो, ओमफ्राय मोनानि सिरिसे जायो आरो। फुङाव जानायनि खामानि, मोनायाव जानायनि खामानि, आरो उन्दुदोलाय सिखारदोलाय बेनोसै। जेबो गैला। बेरायनाय माथो नैबे उन्दैया ज्रोमथार। बोरा बिबान? बोरा सना? नाहरनाय? ओरै सान्दुं गैयाखि? बा बेराय मोनसैखाय खुसिथारना नोङो? टट' गाखोनोसै ना सना? टट' गाखो होनसै ना? लान्था नोगोर खुसिखा। टट' गाखोनाय लोगो लोगो जि खुसिना नोङो बिबान। गोलाव गोलाव खानो लाग्राहाय जसिनलायलांबाय। जोंफ्रा खानाय गैखाया। नाय बिबान ओरै नाहर सना। बैयाव लानोसै उन्दैनो माबाखौ जाग्राखौ। फुंनो नागिरदों। लेस मोननानै दलद गावनोसो जानो होदों नोंलाय बे नायनाया। नोंनो जानो होदों होनदों सना? बेरायनो फैनाया अमा बेदर लालायनानैसो फैनो। अमा बेदर बायनायाव बेसेबां बहा थांगोन? आं एसे हामदों नामा? मा हामदों होनदों? आं जेबो सिनायाहाय न'आव थांनानै। हामदोंगोनलै एसे हामनाय बायदि नुदों। दायो मारै? बेरायनो फैनाया खबरबो हराखै जोङो सारप्राइज जासिगोन। बिबनावसो बेरायनो फैदों नालाय, ओमफ्राय दा मोनफैबाय नै। माथो खोरखियानो मारिनायसो दंना जोंखो। बेरायनो फैनायानो आनलाखिसो जाबायहाय जोंहा लोगोफोरनि। उल्था गिदिंनानै फैफिनबाय। रावबोबो गैयाना, बिसोरो बोराय बुरै सानैल' नालाय। ओमफ्राय बिब'आहाय गथ'खौसो स्कुलाव लायदोंनो, दा 5थायावसो सफैगोन नामा। जोंहाबो फन हरालासे फैलाबायबाय नालाय।
मैयाबो स्कुलावसोनो ओमफ्राय दा थांफिनसै जोङो ओरै बेरायला लांनासो थांसै बेखौनो थिखोना दाख्लै नाराबारि हादानपारानिफ्राय नाराबारिसिम थिखोलांनो आंना बेखौ ससेखौनो हाबोला होमबालाय बेटारिया बेजोंनो घुरायफिनजागौमोन ना नङा आं फन हरग्रोदों जेनेबा सोंहरबाय ओमफ्राय बेदर लानानै फैलायलायदोंमोन बिब'नो ओमफ्राय दा बे बेदरखौ लानानै गिदिंबाय थानांसिगौ आरो जोङो आं जारलासो मोनबाय दे बबे थांनो उफायबा मेथाइ जानानै थांसै थिखोनो हालानो बेहा ओमफ्राय आजाखौहाय बेटारिबो मोना बिसिनिथिं थाबनो बेटारियाबो हगार हरबाय जोंहा जों लाबोनायखौ ओमफ्राय दा बै सोरां स्कुल बारथारनानै बैयावसो मोनहैगोनदां बै लामायाव खबर गैया दबर गैया सोरनावबा बिदिनो जायो दे फन हरदारलासिनो थांबाथाय गोलोमजोब्बायसो सान्दुंजों माजों टट' गाखोफिनबाय दायो ओमफ्राय जोङो सिस्टार माजायाव बिब'खौ नागिरनानै बेदरखौ होलांसै आरो फनबो गैया बेना गाज्रि जादों ओंखायनो खबर गैया दबर गैया फैना आन्दायला फैबाय दा लोगो हमनानै होलांनोसै बेदरखौहाय टट'खौ मासे सिरि थायो बेनियालाय मोजां मोनो गोमखोलाय माइ फैलाय बिदि भिडिअ खालामफुनायाव मबाइलखौबो सिख'ना लाना खारजानो जेलाङो आंहा क'क्राझाराव ओरैनो मबाइल सिख'ग्रा दंलाबायथारगोन बबेबा साइडजों सिरिना सिस्टार मार्गार खाथियाव फैबाय नै जों बिब'आ उन्दैनि टिउसन लादों नालाय बेयावहाय ओमफ्राय लोगो मोनबाय बिब'मोनखौ बैयाव दङ दखानावहाय मेथाइ जानानै ओमफ्राय बिब'मोनाव थांफिनसै टिउसना गखानोसै उन्दैनियाहाय ओद नायलाय बिबान सिंग्रा जानोसै होननाय बिबान सिंग्रा जानोसै बिबाना उन्दुनोसो ओंखारफिनबाय सना उन्दुनोसो ओंखारबाय नै बिबाना सिरि जाफैबाय उन्दुनोसो ओंखारबाय बिबानाहाय उन्दुनो ओंखारबाय सना उन्दुनो ओंखारबाय बेरायनो फैफाफिनबाय जोङो नै दासो सफैफिनो फुल फिसाया जि सासखानि गाहायावनो ना ओरै दुब्लिखाय मोजां मोनो बिसिनाव बेरायफैनो लांदां लांदांनो दासो न' जाहांजोबदों ओरै बिस्राबोहाय बिब'मोनाहाय खारबोनाया बारा गोबाव जायाखै नालाय ओमफ्राय न'आहाय बे साहाथिंल' लुदों आरोना ओमफ्राय सिगाङावहाय मा होनो बै थेङापारायावसो आरो खोला थेङापारा हारसाफोर जोबसन बेयावहाय ओमफ्राय दा बिथिं खारबोबाय खोनिसो थाफानोबा आंनि भिडिअ हाय नायदो हाय हेल' होनदो हेल' Todo isso não vai ser lindo. जिरायनोसै साहा लोंनानै थांफिनसै आरामसे गोथाव साहा लोंनो फैफाफिनबाय जों बिब'जों थान्दा मोनलायलायबाय सिंग्रा जानानै हाव हाव मोनजोबदोंमोन आं गुदुं सिंग्रा जानानै बिहा फैग्रोमोना गारि मोनफैबाय बिबाना दे गाखोदो सना गाखोदो बिबान दिदि बुम बुम दादानि बुम बुम दे गाखो सालाय सालायाना आरोसो बेयो हगारना हो दे बिब'नि गारिखौ देन्जारानोलाय मानसिखौ नायबा उन्दैखौनो नुवा नै 1.5 बोसोरनि बायदिखौ नुवा गिदिर नुयो नालाय ओंखायनो खै बोसोर होनना सोङो मानसिफोरा गोजौनो
थार नै उन्दै हनै फैसाया सना फैसाया इबान फैसायाव ज्रोमथार बियो खबान दाय जायो बिबौआ होयो नालाय फैसाखौ ओमफ्राय जोङो सिख'लाबायो नालाय ओमफ्राय जि दाय जायो बिफिनबावो आरोबाव फैसाखौ सर' खालामथारबाय बिबौआ बिनिफ्राय फैसा दांहोबायना सिनायथारबाय दिना दोनथ'नाया मा जायो बिबौनि बान्दोला Hello. आमाय नङा माथो आदा जुनासो होनाखै गोजौनिफ्राय नङा बे बाव उन्दुनायाव बे खोनाबाय नागिरनायाव मोनाखै नालाय बुंथारदों जाबाय आंहा नुबाय थानाय गंसे गोजौआव बाजि गोग्लैबाय बेखौनो गस्लानिफ्राय बे गोजौआवसो होनबाय बालिया थेवबो बिफांखौ लेंहरबाय नायहोबाय बिदि गिदिंजोब्बाय बेहा फैदो थांसै फैदो मा जानो मैगं गायफिनो गारिया खांसै Kalang sana gini ya, pap. बेरायफैनायानो मोनालायबाय जोंहा दासो थांनो ओंखारदों ओमफ्राय मैया दोनलांनो नागिरदों नालाय ओमफ्रायनो आजायाबो थांफायोनो बिबान आयु थांनो मोजां जांसिनिया हनै जारलासोहाय इन्दिया थांफानोसै खिनि जोंजों थांफै आगैजों ए थांफानोसैनो नै आदैजों थांफानोसै बामजाबाय आदैजों थांसै बाबानि गारिजों गारिया गालाङा जाम्बालाय गालाङा मोनालाय थारमाने दै बेरायनाया लोगो बोसोर बावासै लामाया खोमसिजोब ओमफ्राय स्लाइडजोंसो भिडिअ बानायदों आङो बोसोरसो बेयावहाय एसे खोस्लि ओंखारलाबायग्रा दङ खोस्लिखौ एसे गिनांगौ ना ओंखायनो आं बेनिफ्राय लाइट लांसै र' दा न'आव फैबा रायज्लायनोसै